खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 मे 2025 मायथाइ एबा 5 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। नोंथाङा नोंथांनि नाजानायाव जाफुंसार जानो हागोन, नाथाय रागानिफ्राय बारग'नाया गोनांथार। नोंथाङा नोंथांनि बिबुंथियाव हमथानो नांगोन। आयआ दिदोमै थायो, नाथाय खरसाया आसा खालामनायनिख्रुइ बांसिन जानो हागौ। गावनि खरसाखौ सामलायनो गोनां जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथाङा रंजानायनि थाखाय नखरनि सोद्रोमाफोरजों बायजोआव थांनो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरा गावसोरनि लोगोरिफोरखौ मोजाङै आखु दिन्थिनांगौ आरो जायखिजाया सुंज्रोबनि फारागथिनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला सानस्रियारि फारागथिफोर थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा माखासे गिदिर गोजोनथाव खौरां मोनगोन, जाय नखराव बयनिबो मोखांखौ गोजोंसिन खालामगोन। दिनै माखासे सुबुंफोरा नोंथांजों सोमोन्दो लाखिनो आरो रायज्लायनो लुबैगोन। नों सासे लोगोखौ लोगो मोनगोन। नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय रां मोनगोन। नोंथाङा रमान्सनि फारसे गोसो जागोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा फिट आरो सांग्रां थागोन। हरखाबै नोंथांनि गोसोआव मोनसे साननाय फैगोन जाय नोंथांनि दावगानायनि लामाखौ बेखेवगोन। सम्पथि फालांगिरिफोरनि थाखाय बेयो मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। थानसालियाव घिउनि जार दान हो, सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै गोजौ फरायनायाव जेंनाया सुस्रांजागोन। जुलिनि सावरायनायाव नोंथाङा जाफुंसार मोनगोन, नाथाय गावनि बिबुंथिखौ सामलायबाय था। नोंथांनि दावगानायनि थाखाय गोदान खाबुफोर फैनो हागौ। आयेनारि आयदाफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा सानफ्रोमबोनि हाबाफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि खामानिजों बयबो खुसि जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्रायबो हेफाजाब मोननो हागौ। समाजारि हाबायाव बाहागो लानो नोंथांनि लुबैनाया जाफुंनो हागौ। मोनसे मख'जाथाव गोरोन्थिया मिथिस्लाबै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। नोंथाङा मोनसे गोदान गौथुम एबा बाहागोदारियाव हाबनो हागौ। नोंथाङा फालांगियारि मावथांखिफोरनि बादै गोसो गुदुं आरो फोथायथि दं, बेनिखायनो नोंथाङा इयुनाव आबुं जाफुंसार जानो हागोन। जुदि माबाफोर आयेनारि आयदाया थाबथानानै दं, अब्ला बेयाव जाफुंसारनायनि नेरसोनफोर नुजागासिनो दं। नखर आरो लोगोफोरा खुसि सम आरो गोसोखांथाव फोरबोफोरखौ फालिनो थाखाय ज' जागोन। गथ'फोरा गावसोरनि आनजादआव जाफुंसारगोन, जाय गासै नखरनि थाखाय मोनसे गोजोननाय जागोन। राङारि फालांगि आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फानि सोदोबा नोंथांखौ मोजां गोसोआव लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय हाखु-दाखु खालामनांनो हागौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनगोन। नों गावनि खरसाखौ सामलायनायाव लाखिनांगौ। दिनै नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु मोनगोन। नोंथांनि गियानआ बांगोन। खामानिनि जायगायाव गावनि लोगोफोरजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखि। दिनै नोंथाङा रावजोंबो नाङा-फाङा बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आलासिफोर फैनाया न'आव मोनसे रंजालु आबहावा सोमजिहोगोन। नोंथांनि बांसिन समा बिसोरजों थांगोन। देबि लक्ष्मीनो बिबार बाव आरो नोंनि थाखाय गासैबो मोजां जालांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि। नोंथाङा गावनि पार्टनारजों इन्टारनेटआव सम हगारगोन एबा फनआव गोदै रायज्लायगोन।
जायखिजाया थासारियाव नोंसोर सानैबो सानसे फोनांजाबनानै थागोन। नखरारि खरसाया बांनो हागौ। ट्रेन्जेकसनफोराव सांग्रां जा। आद्रा थानाय हाबाफोरा आबुं जागोन। आयेनारि आयदाफोराव देरहानायखौ मोननो हागोन। नोंथाङा नखरारि बेसादफोर बायनो हागौ। नोंथांनि साननायफोरखौ पजिटिभ लाखि। नोंथाङा सासे फोथायजाथाव सुबुंनिफ्राय मदद मोननो हागौ। सांग्रां जा दि गोरोन्थिया हाखु-दाखु जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा जोबोद मोजां राङारि फिथाइ मोनगोन। गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो गायसननो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। साख्रि नागिरनो नाजानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि समाजारि थासारिया बांगोन। नखरारि जिउआ सरासनस्रा थागोन आरो मोनसे मोजां खामानिबो आबुं जानो हागौ। नोंथाङा सम्पथियाव रां थिसननो हागौ एबा गारि बायनो हागौ। खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि जिउ राहाया दावगागोन नाथाय थिरांथा लानाय समाव आबेग गोनां दाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा जाय खामानिखौ मावनो सायख'यो बेखौ जोबोद गोरलैयै फोजोबनाय जागोन। गावनि मान आरो मुंखौ लाखिनो थाखाय नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव बिहोमा होनांगौ। दिनै नोंथाङा सासे लोगोनि जोनोम साननि पार्टियाव बाहागो लानो हागौ। नोंथाङा मोनसे खामानिनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि दिहुननो हायो। दिनै नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ गुबुनफोरनि सिगाङाव खुलायै फोरमायनांगौ, मानोना बेयो बाथ्राफोरखौ रोखा खालामगोन। नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनिफ्राय खुसि मोनगोन। राङारि बिथिङाव गासैबो मोजां थागोन। थानसालियाव गुर दान हो। नोंथांनि मान आरो सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रायज्लायनायजों बुंफबनाय सान। हारसिं सुबुंफोरा दिनै इन्टारनेटनि गेजेरजों सासे गोदान लोगोरि नागिरनो हागौ। नोंथांनि जायखिजाया गोजाम नांलायनायफोरा थाबैनो जोबहैनो हागौ। जिउआव गोजोन आरो खुसि थानो हागौ। नोंथाङा गुबुनखौ हेफाजाब होनो गोजोननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनिफ्राय मोजां हेफाजाब मोननो हागौ। जायफोरा देंखोनि फोथारजों सोमोन्दो गोनां बिसोरो मोनसे गिदिर जायगायाव दिन्थिफुंनो खाबु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि। खाफालआ दिनै नोंथांनि फारसे। गोबाव जानाय खामानिफोरखौ दावगाहोनायाव नोंथाङा गोबां हेफाजाब मोनगोन। साहस आरो थुलुंगाया बांगोन। नोंथाङा खामानियाव गोसो होगोन आरो फिथाइफोरा नोंथांनि खस्थ'जों फैगोन। बे समाव गोसो गोरबोजों मावनाय जायखिजाया खामानिया थारैनो फिथाइ होगोन। सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावग्रा एबा फरायसाफोरा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। हौवा थागिबिफोरा आइजोफोरनिफ्राय मख'जाथाव मदद मोनगोन आरो आइजो थागिबिफोरा सासे हौवानिफ्राय बेसेनगोसा हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गथ'फोरनि मददजों मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबनाय जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि मददआबो थागोन। बेलासियाव नोंथाङा बिसोरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांगोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। फोरोंगिरिफोरनि आबुं मददजों आरिमु फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि साना खुसिजों बुंफबगोन। सावस्रिनि बेलायाव नों मोजां मोनगोन। दिनै बाहागोदारिफोरनि गेजेरजों फालांगियाव मुलाम्फा जागोन। मावरियासालियाव माबा मोनसे दान हो। बेयो गथ'फोरनि खुसिखौ मोनहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि।
दिनै नोंथाङा गासैबो खामानिफोरखौ गोख्रों गावखौ फोथायनाय आरो गोसोजों फोजोबगोन आरो नोंथाङाबो जाफुंसार जानो हागोन। जेंनानि मोनसे जाथावना राहा नागिरनाया नोंथाङा मावनो हानाय साबसिन खामानि जागोन। आयाव सानस्लाबै बांनाया नोंखौ खुसि खालामगोन मानोना नोंथांनि खस्थ'खौ सिनायनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय माखासे मुलाम्फा मोनगोन। नांज्लायनाय आरो गोरोबलायै थासारिनिफ्राय गोजानाव थानो नाजा। फालांगिया मोजाङै सोलिनो हागौ। गावनि बुंनाय आरो आखुनि सायाव सामलायनायखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।